सिखांफिनबा थैनायखौ फेजेनमारबा बांग्रिजों बांखरनि दला जबा बिखौ नेग्राफ्राबो थेर मावबा अब्लानो जिसुआ सिखांफिनबा थैनायखौ फेजेनमारबा साधु मार्क'आ मा लिरदों बेखौ खोनासं आरो सप्तानि सेथि सानाव बे जाबाय देवबारनि बेरेफुङाव मागदालानि मारियाम जाकबनि बिमा मारियाम आरो साल'मि बिसोरो गोथै दन्दराव जिसुनि मोदोमखौ मोदोमनाय मस्लाफोर फोनहैनो थांदों। लामायाव बिसोरो गावजों गाव बेबायदि रायज्लायदोंमोन, दन्दरनि मोखाङाव फांथेनाय अन्थाइखौ सोर जोंनि थाखाय बोखारनानै होगोन। साधु जहना मा लिरदों बेखौ खोनासं। मारियामा गोथै दन्दरनि बायहेरायाव गसंनानै गाबबाय थादोंमोन आरो बियो गाबै गाबै गोथै दन्दराव नायख्रंथेनाय समाव गुफुर हि गाननाय आर्फफोरखौ जिसुनि मोदोमखौ दोननाय जायगानि आफाङाव सासे आरो खर' सायाव सासे जनानै थानाय नुबाय। नोंसोरो मानो गोथैफोरनि गेजेराव सिखांफिननाय सासेखौ मानो नागिरदों आरो मानो गाबदों? सोरबा जोंनि फोरबोनि मोदोमखौ लांबाय आरो माहा दोनहैदों जों मिथिया। नोंसोरो गोथैफोरनि गेजेराव सिखांफिननाय सासेखौ मानो नागिरदों? नोंसोरो क्रुसाव सिथारजानाय नाजारेथनि जिसुखौ मानो नामायदों? बियो मांखरनिफ्राय सिखांफिनबाय, बेयाव गैलिया। नाय, बेनो बेखौ फुथुना दोननाय थावनिया। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि फोथायनायाव थैलांनायफोरनि बिसय साधु पौला मा लिरदों बेखौ खोनासं। जायफोरा थैनानै थांबाय बिसोरनि बिसय साधु पौला जोंनो मा फोरोंनो नागिरदों बेखौ जोङो बे समाव गोथार बाथ्रानिफ्राय जों फरायनाय खोनासंनि। 1 थिसलनिकिया 4 बालाब 13 सिरिनिफ्राय 18 सिरिसिम। 1 थिसलनिकिया 4 बालाब 13 सिरिनिफ्राय 18 सिरिसिम। बेयाव आयदाया दङ फोरबोनि फैफिननाय। अ बिदा फंबायफोर, जायफ्रा थैनानै थांबाय बिसोरनि बाथ्रा नोंसोर मिथियालाबा थानायखौ जोङो हास्थाया एबा बरसा गैयै मानसिफोर बादि दाहा खालामनायखौ जोङो हामजाया। जिसुआ थैबाय आरो सिखांफिनबाय होननानै जोङो फोथायो आरो बेबायदिनो बेखौ फोथायनानै थैलांनायफोरखौ इसोरा जिसुजों लोगोसे लांफिनगोन होननानै जोङो फोथायो। फोरबोआ जोंनो फोरोंनायखौसो जोङो नोंसोरनो फोरोंदों। जों जायफ्रा गोथाङै दं आरो फोरबोनि फैफिननायसिम गोथाङै थागोन बिसोरो माब्लाबाबो थैनानै थांनायफोरनि सिगां थांग्रोनो मोननाय नङा आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आर्फनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुर सुनायखौ खोनागोन आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांग्रोगोन। बेनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबोखौ लोगो हमनो थाखाय जोमैयाव लांखोजागोन आरो जोङो अरायबो फोरबोजों लोगोसे थागोन। बेनिखायनो बे बाथ्राफोरजों नोंसोरो गावजों गाव थुलुंगाज्लाय। बेनो इसोरनि गाहाम बाथ्रा। बे समाव आं प्रार्थना खालामनि जायफोरा थैनानै थांबाय बिसोर गासैनि जिउनि आत्मानि थाखाय जोङो बे समाव प्रार्थना खालामगोन आरो लोगोसे जोंनि बासायगिरि ख्रिस्ट'आ जों साफ्रोमनि पापनि थाखाय बियो थैदोंमोन, जिउ बावदोंमोन बा थै फसरदोंमोन आरो बेनि थैनि गेजेरजों जों बासायजानायखौ जिउआव मोननो हाबाय। बेनि थाखाय जोङो जोंनि सोरगोआव थानाय इसोरखौ हामबाय होनो जों बे समाव प्रार्थना खालामनि। जों बयबो खुलुमो। आब्राहाम इसाक जाकबनि गोथां इसोर आरो जोंनि गोथां इसोर आफा, जोङो नोंखौ बे समाव हामबाय होनदों मानोना आफा नोंनि अननाया गेदेरथार। प्रभु, नैबे 2023 मायथाइया आफा जागायजेननाय दिननिफ्राय आफा नैबे बोथोरसिम नैबे दानसिम आफा इसोर प्रभुनो जोंखौ लाबोबाय। नैबे बोसोरावबो प्रभु नोंनि बे थैनाय आरो सिखांफिननाय बे गासै जालांनाय जाथायफोरखौ आफा गोसोखांहोनो थाखाय, नोंखौ खुलुमनो थाखाय, नोंखौ हामबाय होनो थाखाय आफा इसोर
बे गासैखौनो जोंनो होबाय बेनि थाखायनो गाहाम बाय नांगौ आफा इसोर नोंनि गसपेलनि गेजेरजों नोंनि गाहाम रादाबनि गेजेरजों आफा जों गासैखौबो मिथिनो मोन्दों आफा नोङो थैदोंमोन नों सिखांफिनदों आरो नों सोरगोआव थांफिनदों आरो नों फैफिनगोन बेबायदिनो आफा इसोर जायफ्रा नोंखौ फोथायनानै थैलांबाय नोंनि मुङाव बिफा बिसाखौ जिउ नङै बाप्तिस्मा लानानै थैलांबाय आफा बिसोरबो सानसे सिखांफिनगोन बेबायदिनो आफा इसोर जों फोथायदों जेब्ला नोङो बे बुहुमाव मानसिफोरखौ बिसार खालामनो फैगोन बै समाव आफा नोंनि बेबायदि गेदेर महिमाखौ जों नुनो मोनगोन आरो बिदिनो जायफ्रा थैलांबाय बिसोरबो सिखांफिनगोन अ आफा इसोर जायफोरा गोथाङै दं नों फैनायखौ लोगो मोनगोन बिसोरो आफा गोथैफोरजों लोगोसे नोंखौ लोगो हमनो थाखाय आफा नोंनि खाथियाव थांगोन बेनिखायनो आफा जों गथायदोंनो जायफोरा जोंनि बे एडभेन्ट मण्डलिनिफ्राय नोंखौ फोथायनानै थैलांबाय बिसोरनि गासै आत्माखौ आफा इसोर नोंनि गोथार आखायावनो दोनदो जेराव आफा नोङो गोथैफोरनि जिउखौ दोनदों बेयाव आफा इसोरनो सान्थि दोनदो जेन' आफा नोंनि बुंनाय बायदि सानसे बिथांमोना गावबा गाव गोथै हाखरनिफ्राय सिखांफिनगोन अ आफा इसोर बेखौ जों फोथायदों बेनिखायनो फोरोंदों आफा इसोर जायफ्रा थैलांबाय बिसोरनि बिसय बेनिखायनो आफा जोङो नोंखौ हामबाय होनदोंनो प्रभु नोंगौ नोङो जोंनि जिउआव गेदेर दया खालामबाय जों थैनांगौ नों थैनानै आफा इसोर थैनायखौ नोङो क्रुसनि सायाव देरहाबाय बेबायदिनो आफा इसोर प्रभु नोङो दिनै नोङो जोंनो सैनो फोरोंबाय आफा इसोर प्रभु बेनिखाय जों नोंखौ हामबाय होनदों नोङो बे बुहुमाव जेब्ला फैफिनगोन जों बयखौबो गाबज्रिदो आरो नोंनि रायजोआव लांफादो आफा इसोर जोंनि न'आव खावलायदों जों नोंखौ आफा बे समाव नागिरदों फैदो आफा इसोर जोंनि सानथावरि बेन मण्डलाव जेसेबां नोंनि बिसाफोर दङ आफा बिथांमोना जिउआव अरायबो सिरि मोननानै थाथों नोंखौ फोथायग्रा जानानै थाथों नोंनि दावहा नांग्रा लें जाफ्लायबाय थानो हाथों बेबायदि आफा इसोरनो आशीर्बाद खालाम हामबाय होनदों आफा इसोर दानो नोङो जों गासैजोंबो थानायनि थाखाय आंनि बे गबराव फैनानै नोंखौ खुलुमनायनि गासै हाबाफारियाव आफा नों जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम जों थाफायनायनि थाखाय बे प्रार्थनाखौ बिबाय जोंनि जिउनि बासायगिरि अनसुला जिसुनि मुङाव जोङो बे समाव जाफुंमारबा होननाय मेथाइखौ रोजाबनानै जों गिदिंनानै Christos Jisuni Jisuni